खुलुमबाय आंनि पिबि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' जोङो दा बाहेरायाव एसे ओंखारलांनो नागिरदों माबा फिसाजोआ एग रल जानोनो बेखौनो लायनो थांनो नागिरदों आरो जोङो बिदिनो थांगोन बै खाथियावनोखा नालाय जोंनि ससे ओंखारबानो मोनो गाबबाय हनै सासेया ओमफ्राय थ' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थ' आंजों लोगोसे फैबाय थादो नोंथांमोनाबो जों दा थांनोसै बानोसै जोलैखौ बानोसैलाय बिदिनो थांगोन खाथिखा नालाय देलायबाय थाया समाय गैया बेबायदि बिदिनो जायो आरोना जोंना जाब्बां आब्बाङैनो हाथियार बानसै आं थांसै काश्मीराव बिराद जुद्ध जागासिनो दं थांसै आंबो दहायनि बै बिसासिमाव दंबावो जारलाथारहाय जारलाथार एबार गावलायनो थांसै रेडि बिमाया हाथियार लानानै एबार गावलायनो थांसै काश्मीराव नायलांबाय था ओंखारबाय नै मोनाबायानो ओंखारबाय थांसै मोनाबाय दे एसे एसे थाब थाब लानानै थांसै र' बुलेटखौ हानगोरनि आङो जों थांगोरनोसै दिगदार जायो गथ' सानै गाहाम लानानै रिस्कि जायो आरोना भिडिअ खालामनाया लामायाव ओंखायनो थांनानै न' सफैनानैसो लोगो मोनफिनसिगोन नायलांबाय था दसे नेथ' दे थांगासिनो दं माबा खालामदों अर्डार खालामदों बानायगासिनो दङ मोनफैबाय जोङो सनाया उन्दुबोबावबाय नै लामायावनो बे गारि सायाव ओरैबादि मोजां मोनोना ओरै गारि गाखोबाथाय उन्दुलांखायो आरो नै एंबावासै आं बानानैनो जानोसै सुप मम'खौ फिसाजोआ जागासिनो दं आं जाला ओमफ्राय नै एग रल ससे लाबाय आङो गिदिरथार एग रला मोनसेल' लाबोखादों बेखौ जानोसै बेलासिनि खाजा जुद्ध नांनानै फैबायना आङो ओंखायनो मेंसो गाथारबाय ओंखायनो जानोसै सुपखौ लोंनायनायनि र' जानायावबा जेना फिसा गोरलै लानाबा बानानैबाबो लायथारगोन जानायखौ गारजायो सोरबा थांनानै थासान्दियाव जायाबा थैबा मोनजागोन नामा जाखानांगौ न' खोथा गैया जागोन आरो जागोन जानानैसो मानसिबा
बिराद टेस्टि एग र'ला सुबा बारा थावा एग र'लाल' गोथावथारनो थावा सुपखौ लोंलां गोल गोल आन्दा मिस्टी सिरि मोननायमोनबा सनिया जा डिस्टार्ब खालायसिगौमोन ओंखायनो बानानै जाखाबाय आङो चक्लेटबो जादों माबाबो जादों ओंखाम ओंख्रि संनांसिगौलाय मोनालायबाय आं लोंला थावा दसनापारानि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय